Hello लोगोफोर, welcome to my YouTube channel. My name is धनिराम नार्जारी. आथोन होननानै बुङोब्ला आथोना माखौ बुङो? बर' रावाव आथोना मोनबेसे आरो माबोरै बर' रावाव आथोननि बाहागो राननाय जायो बैफोरबायदि बाथ्राफोरा जोंनि गोसोआव बेरखाङो. आथोना जाबाय मुंमा सोदोबफोरा हौवा एबा हिन्जाव एबा जो आरो जोला दिन्थियोब्ला बेखौनो आथोन होननानै बुङो. जाय मुंमा सोदोब मुंमा होनोब्ला जायखिजाया मुं दिन्थिनायखौनो मुंमा होननानै बुङो आरो बै मुंमा सोदोबफोरा सोरबा हौवा एबा सोरबा हिन्जाव बैफोरबायदि दिन्थियोब्ला एबा फोरमायोब्ला बेखौनो आथोन होननानै बुङो. आथोना जाबाय महरखान्थिनि मोनसे गाहाय बाहागो. इंराजि एबा गुबुन रावफोराव मुंरायफोरखौ लानानैबो आथोननि बाहागो राननायखौ नुनो मोनो, नाथाय जोंनि बर' रावाव मुंरायखौ लानानै आथोन बाहागो राननाय नुवा. जेरैहाय इंराजिनि बिदिन्थि लायोब्ला सि होननाय लोगो लोगो हिन्जाव मानसिखौ बियो होननाय जायो, हि होननाय लोगो लोगो हौवा मानसिखौ बियो होननाय जायो. बे हि आरो सि बे जाबाय मुंराय सोदोब, नाथाय बर' रावाव मुंराय सोदोबखौ लानानै आथोन बाहागो राननाय जाया. बर' रावाव आथोनखौ मोननै बाहागोआव रानदों, बे जाबाय जो आथोन आरो जोला आथोन. जो आथोन होननानै बुङोब्ला जाय मुंमा सोदोबफोरा हिन्जाव एबा जो माहारिखौ फोरमायो बेखौनो जो आथोन बुङो. बिदिन्थि हिसाबै आइ, आब', आनै, दामब्रि, फान्थि, बुन्दि बायदि बायदि. आरो जोला आथोन होननानै बुङोब्ला जाय मुंमा सोदोबफोरा हौवा एबा जोला माहारिखौ फोरमायो बै सोदोबफोरखौनो एबा बेखौनो जोला आथोन होननानै बुङो. जेरैहाय बिदिन्थि हिसाबै आफा थाबाय, आदा थाबाय, आमाइ, दामब्रा, फान्था, बुन्दा बायदि बायदि. बर' रावाव माखासे राहायै आथोनखौ सोलायनो हायो. बे जाबाय नायबिजिरनानै मोनोब्ला मोनथाम राहायै जोङो आथोनखौ सोलायनो हायो. जोंनिया से नम्बराव दङ गुबुन गुबुन उदां सोदोब बाहायनानै. उदां सोदोब होननानै बुङोब्ला जोङो बेखौनो मिन्थियो जाय सोदोबफोरा गावनो हारसिं ओंथि फोरमायनो हायो बेखौनो उदां सोदोब होननानै बुङो. नै नम्बराव दङ मुंमानि सिगां एबा उनाव जो जोला फोरमायग्रा गुबुन गुबुन सोदोब फज'नानै. मा होननानै बुंदों? मुंमानि सिगां एबा उनाव जो आरो जोला फोरमायग्रा सोदोबफोर बेफोरखौ बाहायनानै. जोंनि बर' रावाव ओरैबायदि माखासे सोदोबफोर दङ जाय सोदोबफोरा हौवा आरो हिन्जाव मोननैबो आथोनखौनो जयै फोरमायो. जेरैहाय आयं. आयं होननाय लोगो लोगो हौवाबो जानो हागौ, हिन्जावबो जानो हागौ. मानसि होननाय लोगो लोगो हौवाबो जानो हागौ, हिन्जावबो जानो हागौ. थिग बेफोरबायदि सोदोबनि उन एबा सिगाङाव जोङो जो जोला, हिन्जाव हौवा बैफोरबायदि सोदोबखौ बाहायनानै जोङो आथोन दानाय जायो. आरो थामथि पइन्टआव दङ उन दाजाबदा दाजाबनानै. जोंनि बर' रावाव माखासे सोदोबफोर दङ जाय सोदोबफोरनि उननि रिंसारथिफोरखौ सोलायनानै जोला आथोननिफ्राय जो आथोनसिम लांनाय जायो. बेफोर खान्थिखौ जोङो नायलांबाय थानि. से नम्बर पइन्टआव जोंहा दङमोन गुबुन गुबुन उदां सोदोब बाहायनानै आथोन सोलायनाय. उदां सोदोबखौ दानिसो बुंबोखाबाय, गावनो हारसिं जाय मोनसे ओंथि फोरमायनो हायो बेनो जाबाय उदां सोदोब. जोंहा मोननै फारिलाइ दङ, फारसेथिंजाय जोला आथोन आरो फारसेथिंजाय जो आथोन. आदा होननाय लोगो लोगो बे गावनो हारसिं जोला आथोनखौ फोरमायनो हादों. बेयो जेबो दाजाबनानै एबा दाजाबनो गोनां जायाखै. आदा होननाया गावनो हारसिं जोला आथोनखौ फोरमायदों. आरो आदानि उल्था आथोना जाबाय बाजै. बाजैयाबो गावनो हारसिं जो आथोनखौ फोरमायनो हादों. जेरैहाय फारिलाइयाव होनाय बायदि आबौ. आबौनि उल्था आथोना जाबाय आबै. हालुवानि उल्था आथोना जाबाय गाय. बुन्दानि उल्था आथोना जाबाय बुन्दि. फान्थानि उल्था आथोना जाबाय फान्थि. दा जोंहा दङ नै नम्बर पइन्टआव
मुंमानि सिगां एबा उनाव जो जोला फोरमायग्रा गुबुन गुबुन सोदोब फज'नानै बेनिनो ख'आव दङ जोंनिया सुबुंनि थाखाय हौवा हिन्जाव आरो जो जोला सोदोब बाहायनानै आथोन दानाय जायो। सुबुंनि बेलायाव हौवा हिन्जाव आरो जो जोला बेफोरबायदि सोदोब दाजाबफानानै आथोन बानायनाय जायो होननानै बुंदों एबा आथोन दानाय जायोनो। नायनानै ला फारिलायाव बैहाय मानसि होननाय लोगो लोगो बेवहाय हौवा मानसि बा हिन्जाव मानसि मोननैखौबो खेबसेनो जयै फोरमायदों एबा सानैखौबो जयैनो फोरमायदों। बेखायनो हिन्जाव आलासि होननाय लोगो लोगो जो आथोन जाबाय आरो बेनिनो उल्था आथोना जाबाय हौवा आलासि। बे रोखोमनि हिन्जाव मानसि, हौवा मानसि, हिन्जाव आलासि, हौवा आलासि, आयं हिन्जाव, आयं हौवा, फिसाजो, फिसाज्ला, फिसौजो, फिसौज्ला। बैहाय नाय फिसानि बेलायाव फिसा आरो फिसौनि बेलायाव नाय फिसा होननाय लोगो लोगो हौवाबो जानो हागौ एबा हिन्जावबो जानो हागौ। बेखायनो बेवहाय जो जोला दाजाबनानै फिसाजो फिसाज्ला बेफोरबायदि खालामनाय जादों। आरो फिसौनि बेलायावबो बेनो फिसौनि बेलायावबो जो आरो जोला बे सोदोबखौ दाजाबनानै जो आथोन जोला आथोन बानायनाय जादों। दा जोङो दाउमा दाउसानि बेलायाव जो आरो जोला सोदोबखौ दाजाबफानानै जोङो आथोन दानाय जायो। जेरैहाय दाउ होननाय लोगो लोगो बेवहाय जोबो थानो हागौ जोलाबो थानो हागौ। बेखायनो दाउजो बै जो होननाय सोदोबखौ दाजाबना होनायखाय बियो जोला आथोन जाबाय। आरो दाउला बेहाय ला एबा जोला बे सोदोबखौ बाहायनानै दाजाबनानै होनायनि थाखाय बे जाबाय जोला आथोन। दाउथुजो दाउथुजोला, फारौजो फारौजोला, दाउब'जो दाउब'जोला बेबायदि। आरो जिब जुनारफोरनि बेलायाव जों बांग्रा बांग्रि, दामब्रा दामब्रि, फान्था फान्थि, बुन्दा बुन्दि बैफोर सोदोबखौ दाजाबनानै आथोन सोलायनाय जायो। जेरैहाय जो आथोनाव दङ जोंहा सैमा बांग्रि। सैमा होननाया मोननैबो आथोन थानायखौ फोरमायो, नाथाय सैमा बांग्रि होननाय लोगो लोगो बियो सैमानि जो आथोन जाबाय। आरो सैमा बांग्रा होननाय लोगो लोगो सैमानि जोला आथोन जाबाय। मोसौ दामब्रा, मोसौ दामब्रि, बोरमा फान्थि, बोरमा फान्था, अमा बुन्दि, अमा बुन्दा बेबायदि। 3 नम्बर पइन्टआव दङ जोंहा उन दाजाबदा दाजाबनानै। बे उन दाजाबदा दाजाबनाया भारतारि आर्य रावआवबो बेबायदिखौ नुनो मोनो। जेरैहाय बर' रावआव बबेबा जोला मुंमानि उननि आ रिंसारथिनि जायगायाव दाजाबदा इ, दाजाबदा उ आरो दाजाबदा एखौ फज'नानै जो आथोन दानाय जायो। जेरैहाय नैबेवहाय इ दाजाबनानै एबा इ फज'नानै जो आथोन खालामनाय बेखौ नायनि। बे जोला आथोनाव दं जोंहा खाना, जाम्बा, जासुला। बे जोला आथोन मुंमा सोदोबनि उनाव थानाय एबा उननि रिंसारथि बै आनि जायगायाव दाजाबदा इ फज'नानै जोङो जो आथोन खालामदों। जेरैहाय खानि, जाम्बि, जासुलि बे रोखोमनि। बेवहायबो नाय जोला आथोननि मुंमा सोदोबनि उननि रिंसारथि बे आनि जायगायाव उ आरो ए फज'नानै एबा दाजाबदा उ आरो दाजाबदा ए फज'नानै जो आथोन बानायनायखौ जों नुनो मोनदों। हायथा होननाय लोगो लोगो बे जाबाय हौवा मानसिखौ बुंदों आरो हायथु होननाय लोगो लोगो हिन्जाव मानसिखौ बुंदों। गायथा बे जाबाय जोला आथोन, गायथु एबा गायथि बे जाबाय जो आथोन। बेनिफ्राय नैबेवहाय नाब्ला दङ, नाब्ला, नाब्ले, हंला, हंले बे रोखोमनि।
आरो जोंनि बर' रावाव माखासे सोदोबफोर दङ जायफोरनाखि उल्था आथोन गैया बे रोखोमनि, जेरैहाय अराय जोला आथोन। अराय जोला आथोन होननाय लोगो लोगो बै जोला आथोन सोदोबफोरनि उल्था सोदोब गैया एबा जो आथोन गैया। जेरैहाय अराय जोला आथोन सोदोबफोरा जाबाय लावखार, दानथाल, दानथारु, बेनिफ्राय हालमाजि, बादारि बायदि बायदि। आरो अराय जो आथोन सोदोबफोरा जाबाय बखन, बखालि, सांग्रेमा, खांखिनि, जिग्रोद बायदि बायदि। जोंनि बर' रावाव बेबायदियै आथोन सोलायनाय जायो। नोंथांमोनहा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनायजोंनो आं थुलुंगा मोननानै गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। थेंक इउ, गोजोन्थों।